हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जेस बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन होननानै नै जोंहा दिनै मागोनि न'नि गोजा ज'नो बोरमा मासे खाना जानो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानलायबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। नै लोगोफोर जोंना बोरमा सावनाया सुरु जाहांबायानो बे बोरमा सावबाय थानाय सानैया जोंहानि आफा दा बोरमा सावनाय खामानिया जोबथ'बाय लोगोफोर गोदानांसिगौल'सो नायलांबाय थादो। नै जोंना दाउबो मासे सफैदेरलायबायसो दाउला दाउ गोगोम जागोन दिनै खानाया जोंना। दाउला गां गोनां बामबुला मा जालु एम्बु खुगा दिनैनि दिनाव। नै लोगोफोर जोंना बोरमाखौबो गोदाखांसिगोनानो आथिं खर'ल'सै। नै जोंना न'निनो फुख्रिनि लकेल बामब्लेट ना थिखांब्रबलायबाय आरो लोगोफोर ना हाखरनि ना। जोंहा बोरमा बेदरावहाय अन्थाइ बाजाब होदेरबाय आरो गोथाव जानायनि मोदोमफ्रुनो बोरमा बेदरजों अन्थाइ बाजाब लोगोफोर। एवनाय सानैया जोंहानि बेवाइ ओमफ्राय आदा आरो सासेया आदा सासेया ओमफ्राय बेवाइ नैबेयो आदा आरो बै बे ओमफ्राय गामसा गाननाय नुनाया बेवाइ मोखांखौ देखायबाय थायासै आङो बेबा केमेरायाव नुजागोन ना नुजायाना लोगोफोर।